बिथांखौ थाबैनो एक्सन लानांगौ, बिथांनि सायाव बिसार जानांगौ। नङाब्ला बिथांखौ नुनानै नोंनि फिसायानो दि नोंजों दङ लोगोआव, नों बेनो मा फोरोंनो? दिनैनि भिडिअखौ फेमिलिजों बा सोरबा गावनि देरसिननि सिगाङाव दानाय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ ओरैबायदि दामाखा जागोन, माने सोरबा सासेखौसो माखासे गाज्रि बाथ्रा बुंनायाव सोंखारिनाय बे भिडिअआ जागोन। गिबियावनो आं निमाहा बिग्रोयो, अन्नानै गावनि देरसिननि सिगां बा गावनि गथ'फोरनि सिगाङाव बे भिडिअखौ दान। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे फेसबुक पेज, इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। जोबजासिम नायगोनखौ आसा आरो मिजिंथियो। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोफोर, दिनै मोनसे फेसबुकआव आङो मोनसे भिडिअ मोन्दों आरोना लोगोफोर। बे भिडिअखौ आं नोंसिनि सिगाङावनो प्ले बानायना होगोन। अन्नानै नोंथांमोना सोरनिबा देरसिननि सिगाङाव नायदोंब्ला बे भिडिअखौ प्ले दाखालाम। उनावहाय गोरोन्थिया आंनि नङा, बुंखानाय जाबाय लोगो। दा बे स्क्रिनाव लोगोफोर, बे सर्ट जागोन भिडिअआ। सासे मानसि कमेन्ट हरदों, बिगुरा मानलायबाय होनदों आरोखि बे सिखोमोना। बिगुरा मानलायबाय होनदों। ओइ लोदै गथ' बिमा सिफा, फटकबो होगासिनो आं बिनि, नायलां। ओरैबायदि बियो बाथ्रा बुंना लोगोफोर, गनायथावा, साबजाथावा, नंगौना नङा? बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनोब्ला अफलाइनफ्राव बा बबेबा मिटिं जानायफ्राव बुंनो समाय, नाथाय बेफोरबायदि अनलाइनावहाय गावखौ माने गाज्रि देखायसारनाय जायो। मा फोरमायनो नागिरदों नोंथाङा? दिनै सोरखौबासो गवा होनना बुंदों। नोंनो गनाय नङा आदा, बैसोआवबो जाबाय, बोरायबाय। हा मावनानै जादोब्रा, मानोथो बेफोरबायदियावहाय फैबावखो नोंलाय? आं बे बाथ्राखौ बुंबावला। आरो मोनसे नेक्स्ट भिडिअ क्लिपखौ बिनिखौनो नायनानै लाबावदों लोगोफोर। जों गोसो जायो फिसाफोरजों सुख सान्थि रायजो जानो। प्रमद सिखोमोन, नोङो सिखोमोनाबो उदाया। मा बाहासाजों बुंगोना नोंखौ? प्रमद, नोंनाव रज'खानाय नङा। जा आं बुंबाय थागोन, नोंनाव रज'नाय नङा। प्रमद बर' होनो नोङो, बर'नि बर' बिफा, बर'नि बिफा सिस्रि नोङो। बैयावसो सिस्रि नोङो, फान्थावआवसो। जाम्बा माने संसार जानाय आथिं दं नालाय, ओंखायनो जोंहा बेयाव गोसो खामग्लियो, बिखा गावो, खुवा गेवा नोंखौ बुंनो थाखाय। हा दंजायोबा गावनि हायाव आथिं गसंनानै रायजो जा, संसार जा। मा प्रमद बर' हरनायबानो कमेन्ट गोदान गोदान हरनाय बेलाय। बेगनि प्रमद बर' सोरबा आदा हरला नोङो। साननो हानाय बिथांनियाव खर'आव मेलेमानो गैया। जुजायसो बिनि मेलेमाव। गावनि गथ' फिसाखौ लानानै मा बाथ्रा बुंदों बियो? हारिनि बाथ्रा बुङो, सोरबा गिदिर गोलावफोरखौ रायो। नाथाय नोंजों दि गथ'आ लोगोसेयावनो दङ, नोंनि फिसायानो दि नोंजों दङ लोगोआव, नों बेनो मा फोरोंदों? मा फोरोंदों आदा? आंनि कुइसना बे सिगाङाव। नोंथाङा हारिखौथ' बाद दोन, गावनि गथ'खौनो मोजां बानायनो हायाबा, गावनि गथ'नि सिगाङावनो नों मोजां बेब'हारखौ देखायनो हायाबा, अब्ला नों हारिनि थाखाय मा मावनो? मा मावनो नोङो? बे स्क्रिनाव होनाय कमेन्टफोरखौ नाय, सासेबो बिथांनो कमेन्ट मोजां लिराखै। मानि थाखाय? नोंनाव माइन्ड गैया नामा आदा? नों मानो बेफोरबायदि बुंजागोन? बोरायबाय, बैसो जाबाय नोंसोरो। गथ' गथायखौ माबोरै खांनांगौ, न'खर संसारखौ माबोरै जानांगौ, बेफोरखौ नायनाया नोंसिनि बिबानसो। आंहाबो फेमिलि दं, गैया नङा दङ आंहाबो। नाथाय गथ' गथायखौ लानानै दि बेफोरबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनो आं मोजां मोनाखै, नोंनि बेफोरबायदि बुंनायखौ। बिथांमोननि गामिनि मानसिफ्रा बिथांखौ थाबैनो एक्सन लानांगौ, बिथांनि सायाव बिसार जानांगौ। नङाब्ला बिथांखौ नुनानै गाबोन समफोर नोंसिनि गामियाव सोरबा गोदान सासे उजिबावगोन। बारा गोलावखौ आं बुंनो सानला लोगोफोर।
मालायखौ आसि थुनाय माने आसि मोनथामा गावखौ थुनाय जायो नालाय आं मालायखौ इसेबां मानिबो आसि थुनो गोसो गैया गोरोन्थिखौ मावबाय जेब्ला बुंजानो हानाय सैसोनो हानायाबो नोंनियाव थानांसिगोन खुलुमबाय आरो बे भिडिअखौ गाज्रि मोनदोंब्ला नोंथाङा आंजों डाइरेक्ट काउन्टारजों बेखौ नोंथांनिसिम बुंहरनाय थाबाय गोजोन्थों।